बेटारि गारि लायनो आं सापागुरियाव होननानै फैदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। दिनै जोंनि स्टुडिअ'आव दंफैयो आदै आरो आब'। बिथांमोननि दुखुनि खोथा बेवहाय जों सावरायगोन आरो बिथांमोना माखासे बाथ्रा फोरमायगोन नोंथांमोननि सिगाङाव। बिनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंग्रोनो सानदों। सोरबा गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लाहैनाय बेबायदि माने जाथाया जोबनो थाङाखै आरो लोगोसे गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनाय बेफोरबायदि जाथाया जोबनो थाङाखै। बे बाथ्राया बेयावनो दङ। दायो बिथांनि फिसाजोनि सोमोन्दै आरो बिथांनि हौवानि सोमोन्दै गोबां गोथौवै जों बेवहाय सावरायगोन आरो लोगोसे नोंथांमोननिफ्राय जों मदद मोननो लुबैगोन। आं बारा बाथ्रा बाहायला, मानो होनबा बेवहाय जाथाय जाजानाय सुबुङानो दंफैखायो। स' आब'आ बुंग्रोथोंसै, बिनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ सावरायलांसै। आब' मा जाथाय जाखो? माने नोंथांनि हौवाया मानि थाखाय खारलांखो बिदि? आं सिगांथारावनो नोंखौ हामबाय होनो, नोंनिफ्राय मदद मोननो लुबैनायखाय आं नोंनि स्टुडिअ'आव फैदों। आंनि हौवाया 10 थारिखआव खारदों, जेबो जाथाय जायाखै। आंखौ मानो गारनानै थांदों आं मिथिया। आंनो हौवाखौ नांफिनगौ। रायजो राजाफ्रा जेरावनो दं बेयावनो आंनि हौवाखौ खिन्थाहर, आंनाव कल खालाम। आंनि फिसाजोआबो जाया लोङा थागासिनो, आंबो जाया लोङा थागासिनो। मानि थाखाय थांदों आं मिथिया। आंनि फिसाइखौ एफाबां अनोमोन, सोरनि सायाव मा बजबनानै थांदों आं मिथिया। फैफिनदो नों फिफा, नोंखौ लाबोनो नेनानै थागोन। जाबाय दे। ओमफ्राय माबा मोनसे नांलायनायबो खमलायनायबो जायाखै? नांलायाखैबो। बेटारि गारि लायनो आं सापागुरियाव होननानै फैदोंमोन। आंखौ थगायहरदों। 12थायाव बेटारि गारिया गंनै नायबाय आं बिमा मोनालांसिगोन होननानै थगायदों आंखौ। आं फोथायदोंमोन आंनि फिसाइखौ। आं बिदि जागोन होननानै सानाखैमोन। नों जेरावनो दं आंखौ अनखांदो। बिमा फिसा सानैखौ नों मानो मावरिया खालामखो नों फिफा? अननानै नों फैफिनदो। आं सोरखौ नायनानै थाबावनो? बिहाव बिखुनजोबो गैया आंहा आंखौ नायनो। आंनि फिसाइ नङाबा आं थांनानै थानो हानाय नङा। फिफा नों फैफिनदो। मामियाबो स्कुलाव थाङा माथिं गाबगासिनो दं। नोंखौ नायनो हांख्रायगासिनो दं। मानो फन हराखै? मामियाव दं जों मिथिया। नों फैफिनदो फिफा। मा बुंबावनो आरोना, आंथ' खुगायानो एखेबारे गाबलायलायनाय जालायलायबाय। आंथ' बेफोरबायदि माने बिदि जागोनबो सानलायलायाखैमोन। दिनै आब'आ फैबाय बेवहाय जोंनि सिगाङावहाय माने मदद लुबैदोंमोन, जायनि जाहोनाव आं आब'खौबो लिंहरबाय जोंनि स्टुडिअ'आव। ओरैबायदि एड्रेसाव खोन्थाहरबाय आङो। दा आब'आ फैबाय। दा ओरैबायदि गोथौवै माने गावनि हौवाखौ लुबैफिनो बे आब'नि नामा मामोनथाय? आब' गयस्रि नार्जारिया। ओमफ्राय बिनि गेजेराव आब'नि हौवानि मुङा जाबाय लेखेन्द्र नार्जारि होनना बुंदों। बिथांमोनहा सासे गथ' दं होनना बुंदों। ओमफ्राय खैला मैला होनना बुंदों जायगाया। ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनिनो। गामिनि मुंखौसो बावलायलांबाय आङो। बान्दारगुरि ना। स' दायो आब'आ माने गावनि हौवाखौ लुबैफिनदों आरो ना। दाख्लैबावै गाबहरबाय थादोंमोन। ओमफ्राय आंबो हरखाबै दिनै आब'आ फैबाय, आंथ' फात्ता मोनासैनो। ओमफ्राय आं बुंहरदोंमोन जोंनि स्टुडिअ'आव फै होननानै, बाट बियो आब'आ दिनै फैबाय आरो ना। ओमफ्राय दायो आब'आ गावनि हौवाखौ लुबैफिनदों। आं स्क्रिनावनो होनानै होखाबाय नोंथांमोननो सिगाङावहाय। बेनो बिथांनि हौवा आरो बिथांनि न'खरनि फेमिलि फट'। स' नोंथांमोना जाहाथे बे हौवाखौ जुदि नुदोंब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय मा गारि माबा सालायो नामा? गारि सालाया, जेबो सालायामोन। बेटारि गारि सालायनानै जानोसै बिमा होनलायनानै फैबायो। बेटारि गारि लायनोसै आं सापागुरियाव हा फानलायनानै। आधा बिगा हा फान। बे फैसाखौ लानानै थांजोबबाय? बे फैसाखौ लानानै थांदों। आधा बिगा हा फाननोसै बिबाजैयानो लादों, सालायनानै जाथोंसै होननानै। ओमफ्राय खोनो दे होनबालाय लायदो फिफा होननानै गोसो मोजाङै थोनहरलायबाय आं। आंखौ बिदि थगायनानै हिनजावसो लानानै खारबाय। फन बुयोसो बुयो सुइस्ट अफ, फन बुयोसो बुयो सुइस्ट अफ खालामनानै लाबाय। दासिमबो सुइस्ट अफ। दाख्लैहाय थांखालि नोंनि हौवाया गैया, नों सोरजों जाबावनो बिदि होननानै मेसेज हरदोंमोन नाम्बार गोदानजों। दा बुयोसो बुयो सुइस्ट अफ। एखमबा हर गेजेराव अन खालामो फनखौनो रिसिभ खालामा आंनिखौ। स' रायजो राजाफोर नोंथांमोननिफ्राय गोबां मदद लुबैदों। आब'खौ मदद खालामबानो जाबाय। आब' गयस्रिखौ, बिथांनि हौवाया बेखौ गारनानै थांदों नाङा फाङा, ओरैनो दाय गैयालासिनो, जेबो प्रब्लेम गैया। हा फाननानै जे मोनसे माने बेटारि गारि बायगोन बेखौ लादोंमोन, मिजिं थिहोदोंमोन। आरो बिनि गेजेराव बे फैसाखौ लानानै सोरखौबा लानानैसो खारदों होननानै आब'आ बुंबाय थायो। दा बेखौ जायखौ लाना खारदों बिथांमोननि बुंनाय मथेब्ला बिथांनि फिसाजोखौ। स' आं आदैजों एसे रायज्लायनोसै। स' आदै सिगांग्रो नोंथाङा एसे खोन्थादो बेफोरो माब्रै? सिगां खावलायग्रोबाय। आंनि फिसाजोआ सासे हौवाखौ लाना थांबाय, खेलेन्द्रखौ।
दा बे केलेन्द्र ना लेकेन्द्र लेकेन्द्रखौ लाना थांबाय बेनिखायनो दा बे फिसाजोखौ नायगासिनो दं दाखाल थानावबो हैबाय आरो दिनैबो पुलिसनो हैबाय पुलिसनो हैबाय आरो दिनैबो जों गुवाहाटियाव थांनानै दासो फैदों ओमफ्राय बे अक्ट'बरावहाय जोङो दा बसमान दंफैयो बेनिखायनो आं बे फिसाजोखौ नांगौ होननानै खावलायनाय थाबाय आरो आंबो अननानै बे फिसाजोनि थाखायहाय मोनसे नागिरनानै माबा हमनानै होला हामगौ होननानै सानदों ओमफ्राय नोंथांनि फिसाजोआ हाबा जाखानाय आरो ना हाबा जाखानाय गथ' सानै मा नाम मोन फिसाजोनि नामा ललिता ना अके स' आं स्क्रिनावनो होनानै होबाय बिथाङा बे फट'खौ होदों बिथांनि बिफाया आंखौ खावलायनायलाय आं बे भिडिअ'आवहाय बिथांनि फिसाजोनि बे फट'खौबो होफानाय जाबाय दा कानेक्सना एखे आरोना रायजो राजाफोर खोथाया जाहैबाय बिथांनि हौवाया आरो बिथांनि फिसाजोखौ माने लानो थांदों बिथांनि फिसाजोआबो हाबा जाखानायखा आरो लोगोसे बेवहाय खोथाया मिथिला बिथांनि फिसाजोआसो बिथांनि हौवाखौ लाना खारदों ना बिथांनि हौवायासो बिथांनि फिसाजोखौ लाना खारदों गोबां बेले बेजे आरो बाट जों बेफोरसिम थांनो नाजाला जास्ट बिसोरखौल' नांफिनगौ आरोना फैफिनबानो जाबाय आरोना जे आब'खौ माने बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनानै गालांनाय आब'खौ बेफोरबायदि गाबना गाबहोलायनाय गथ' दङ आरो लोगोसे बिथांनि फिसाजोआबो हाबा जाखानायखा आरो गावनि ओरैनो साबेसे गथ' दङ सानै गथ' बेफोरबायदि आलाय सिलाय दा नोंथांमोनखौ भिडिअ खालामलायनाय बिदि खालामलायनाय मानो बेफोरबायदि जागासिनो दं जोंनि बर'फोरा आं माने बुजिनो थांला आरोना नोंथांमोना जास्ट बेखौल' मदद खालाम बे भिडिअखौ जेसेबां हायो बे आब'नि थाखाय आरो बे आदैनि थाखाय अननानै नोंथांमोना प्लिज बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बे मानसिफोरखौ नुदोंब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय गाहायाव स्क्रिनावहाय नाम्बारखौ होगोन लोगोसे आब'आ गावनि नाम्बारखौ बुंनानै होबावदो 9678796025 अके स' बे नाम्बारखौ नोंथांमोना मोनदों होननानै मिस इउज दा खालामबानो जाबाय आरो लोगोसे जोंनि नाम्बारावबो कल खालामनो हागोन 7740039057 आरो नोंथांमोना जुदि मिस इउज खालामहरो बे नाम्बाराव अब्ला नोंथांमोननि सायावहाय एक्सन लानाय जागोन आरो आं बे पार्सनेलि नोंथांमोननि सायाव बुंगोन आरोना स' नोंथांमोना नुदोंब्ला अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय स' बेयो दायो बे मा होनोमोनलाय ललिता नार्जारिनि एड्रेसखौ खोन्थादो आंनो गामिया मावरियापारानि साहा मावरियापारा चिरां डिस्ट्रिक्टआनो दा आंथ' अक्सिगुरिनि बिफाया स' बियो माने ललिता नार्जारि आब'नि बिफा आरोना बियो ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे लेकेन्द्र नार्जारिनि हिन्जाव आरो लोगोसे लेकेन्द्र नार्जारि आरो लोगोसे बिथांनि फिसाजो जेनेबा ललिता नार्जारिजों ज' जानानै बहाबा दोनखारलांदों आरोना स' बे बिथिङाव जोङो बे भिडिअखौ बानायनाय जादों जाहाथे बिथांमोना फैफिनदों आरोना सानै गथ' गारना थांदों बे ललिता नार्जारिया सासे गथ' गारना खारदों लेकेन्द्र नार्जारिया गावनि हौवाखौबो गारना खारदों आरो ललितायाबो गावनि हौवाखौबो गारना खारदों बा लेकेन्द्रआ गावनि हिन्जावखौ गारना खारदों बा माबाया ललिताया गावनि हौवाखौ गारना खारदों बेबायदि जाथाया जादों आरोना स' बिनिखायनो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायनानै जुदि बे हिन्जाव आरो बे हौवाखौ नुदोंब्ला नोंथांमोना जोंनो इनफर्म खालामहरो बेनिसिम नोंथांमोननिसिम माने मिजिंथिबाय आरो लोगोसे नोंथांमोना शेयार खालामगोन होननानै बेखौ मिजिंथिनाय थाबाय खुलुमनाय थाबाय रायजो राजानिसिम